खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो बेमारफोरा एसे हामस्रजोब्बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जालायबाय न'आवनो थानानै जोंहा बिराद पेन खालामबाय थादोंना पुरा दागि नांजोबदों न'फोराव बेफोरखौनो कफि लानानै हगारगासिनो आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादों चलो दुगैखांबाय आङो मेसिनजों पेन्ट खालामगासिनो जोंहा नै इफोरखौ गोदान लगायजोब्बाय दरजाया इखौ फुनखांबाय गोजौफोरखौ लगायबाय मास मोनसेनि बारा जाबाय इफोरखौ लगायखांजोब्बाय नै मेसिनजों दरजायाव लगायबाय दोङो लामा सिददेनो 3:30 जानाय लोगो लोगोनो सान हाबनो नागिरबाय जि बरिया होनखादो आरोना जि मोजां नुयो मिया टाइल्स लगायजोब्बाय ओमफ्राय नै गोजौआव पेन्ट खालामगासिनो पुरा गोजौनिफ्राय खालामै फैबाय आरो सिंफोराव दंबोयो मास मोनसेनि बारबाय 8 जन 9 जन सानफ्रोमबो जि दै लोंनो हायो उदै गोदोर गोदोर मानसिफोराबो साहा होनाय दै होनाय मान खामानि जाखायो इफोरखौबो लगायजोब्बाय पुरा जि साफा नुखाबाय आरोना गुफुर गोजा गासिबो इ दरजाखौ मैया लगायखांबाय मेसिनजों ओमफ्राय दिनै मेन दरजाखौ लगायबाय ओमफ्राय गारिनि दरजाखौबो लगायखांबाय मासि बरिया बारदो बिबारा होमबा आबैया खालायलायाखै माथो दिनै फुजा होनो थाखाय इयाव एबार आङो नैबे पटफोरखौ बोखारना दोन्दोंमोन ना इयाव लगायजोबनोसै बोखारजोबदोंमोन नै इथि दोनजोबदोंमोन एबार लगायनोसै आरोना जोंनि न'आबो नै खेबथाम जाबाय लगायनाया अब्लाबो एकदम गुगाबाय थादों आरोना दिनै लास्ट फुनबाथाय गैला दिनै जोबसिगोननो दिनै फैनाय नंला ओमफ्राय जेराव जेराव दागि दोङो बेखौ हुगारनो थाखाय गाबोन सासे फैगोननो आरोना अब्लाबो आंबो साफा खालामबाय थादों हानाय मानिखौ